Đèn hót. Hót. Má không đưa xem vậy. Má làm gì vậy? Sejulina. Sejulina. Anh ấy nghĩ lại sao xí? Ha? Nisha. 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 Má Nisha bile. Naman Chandung. Namanya Nisha. Mai Nazari na title ma जाखो? Nazari. Nazari. सानैनिबो. ओमफ्राय मा ओंख्रि जानो होनदोंमोनलाय? Hadun daw. Hadunजों दाउजों. ओमफ्रायो मा माव बै सासेना? बै सासेना माथो नाम? अ नामलायनो मा ओंख्रि? Alu, ओमफ्राय अमा, ओमफ्राय ना बाथोन. दे मोजां हरफ्रा. ओमफ्राय नोंनि मामिनि नामा मा? बैनो मिथिला. मबाइल नाम्बारखौ मिथिगौ? मिथिया. माबोरै जानोसै बिदिब्लालाय? ओमफ्राय नोंफानिलाय मा नाम? Filimon. Filimon. ओमफ्राय नोंनिया? आंनि मामिनि नामा समायना, ओमफ्राय बाबानि गेन्द्रा. गेन्द्रासो. गेन्द्रा फलान नङा? फलान दं देनो होनदां? गेन्द्रा फलान होनदां? गेन्द्रा लावमायथो थाङो? बङाइयाव थायो. बङाइयाव थायो. मा मावो? मा मावथां मिथिया. ओमफ्राय मामियालाय मा मावो? न'आवनो थायो. मा खालामो? सि दायो ना? सिदाया. सिबो दाया. माइ गायदोंना गायाखै? गायाखै. बैनिलाय माथो खालामो? आबैनो माइ लामो, ओमफ्राय माइबो सौवो. बैनि बिमाया मा मावो? बैनि बिमाया निसानो? दखान होयो. मिथिलाया दखान होयो ना फिलिमना दखान होयो? मिथिला. मिथिला. फिलिमना औवासोदानो. नोंसोर मेथाइ खननो गोरों नामा? रोङा आं. दे खनसाय. मखस्थ'फोर बुंनो गोरों नामा? दे खनसाय. बुं दे. आं बुंनो रोङा. दे मखस्थ'फोर बुं. आं बुंनो रोङा. बुं दे. रोङा. सावगारि सिगां. दे मेथाइ खन दे. मा गिउ खनांगौ? मेथाइ खन दे. मा गिउ खनांगौ? जे जायखिया जा खन. सानैजों खन दे जायखिया जा. गायखेर खन. थिगखोना खनब्रा थिगखोना खन. सिगांनिफ्राय खनफै गुदिनिफ्राय. सासे नाहरनाखै ओरै मोजां नाहर. नायदो गोरलैफ्रा माबायदि इण्डियाननि माने एन्थेम खनदों बिसोरो मेथाइ खनदों. खोनासंदो नै लोगोफोर बिसोरो मा मा मेथाइ खनदों खोनासंदो आरो नायदो नायब्लासो मिथिगोन आरोखि. माथो सासेया नाहरनांसैब्रा. दे आबै नाहर दे. देलै आबै नाहर दे. बैयो फांथेबायलै सासेया. बबे स्कुलाव हाबो ओमफ्राय दालाय खोन्थादो दे. मा स्कुलाव हाबो? सालबारि गमा नामा? सालबारि गमा. नोंसिनि मेदामा सोरथो? थुलास्रि. हा? थुलास्रि. थुलास्रि. बेसेबां थाखोआव फरायो नोंलाय? 2 थाखो. ओमफ्राय बैने? झारबारि. झारबारियावसो फरायो. दे बिदिबा मासे बिदिबा थेंक इउ. बाय बाय. बाय बाय होन. बाय बाय.